PPM nih तरफ থেকে চিনি ম্যাডাম PPM নি तरफ থেকে जों 2014 30 जुन सेंगै 125 जना बाय TPF जों संसाय फैयो ओहा आमानो जों साखि रावै आनि हा सासन मांनाय होनै जों TPF खाले फैमाने ताबक जरा बसर कता फै 2022 सक फैला हा ओ 22 सक फै माने बसर कता ल जों ताबो हाय नि जों सगलायजाक चिनि काइ थांबाथाय दंबो चिनि बाबा गौरिया हा आमा संत्रामा ते चिनि PK मैडम नि तैबो ते चिनि हा आमा नि तैबो जों सगलाय तिने ओ तिने 1 तारिख जानुवारि ओ जों सगलायखा अरनियो ते खिसा जों साथाय कलायो चिनि जों जे तांमानि बा जों केबो ओ हानि बुसानि बांगै जों बिरुद के जों सामंनो तांया जों TPF संसाय मा फायखा 7 बছর दरने ओ जों संसाय फायमानि कारण का ओ हा साकाओ हा आमान साकाओ जों तंनाय रक जत चिनि बुकुं बाराति प्रसाद फानि बांगै जों सामं तांलाय तंगो चबानो हानि बांगै आं साख्लाय मुतुगु जत चिनि पार्टी खायथों जा पार्टी खायथों CPN खायथों कांग्रेस खायथों BJP खायथों जत तिब्रा मथा खायथों जों एक नियै ओ चिनि हानो चिनि शासन खालाय तबनै बांसि जों TPF नै जों संसाया जों 2014 नि सिम जों संसावै 7 বছর রানিং चले उइतार 2022 सक फैला हा 22 जरा जों तंलाय का खायलायजाक चिनि ओ आनि हा गान शासन न तबनि बांगै आनि बांगैनो जत लुकुरकनो बंसरकनो कयानि मुसुगु केबो बखाव दुख नांया नातै खलायै जले मुं फाया नातै खलायै अरनियो किसिसा चिनि बसकां मुभमेन्ट 16 तारिख किसिसा गठना दं बनो किसिसा मासानाय अरनि गठना आंखा बरक सराय बा बरक बुसिया दारायफानो मानो आफानो जों बनो कोनो बखाति लायजांनि बुंया जों मिलिहैनो उसिनि हा आमानो फियावनि बांगै साक्सेस खालायनाय आं टेक अफ गोबां साया अरनो सावै आनि कां अरनो मोथांनाय चिनि PK मैडम आइ लगलांसथों चिनि ओ हा दफा दाइति फियाव जालांसथों जबानि सेलौ दय आनि का अरनो मोथां